6.5 आव जोंहा मेंशन खालामनाय दङ implication for central government reservation होननानै बुंदों 6.5 आव स्टेटनिफ्राय जि एसटि नि मर्यादाखौ हरनाय लोगो लोगोनो मोनद' जि जातिनो एसटि खौ हरनाय लोगो लोगोनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा जेबो बेबायदिनो एसटिपि एसटिभि एसटि ओच आरो बेबायदिनो जोंनि जि रिजार्भेसन बेयाव जेनेब्ला बेबायदि डिभाइड सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बेबायदि जायो मोनसेल' बेयाव एसटि थायो आरो एसटि हिसाबै जिहेतु मोनद' हारिनो जुदि एसटि होयोब्ला बे जोंनि जि एसटि नि स्टेटासआ बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव बियो समान जाहैगोन आं बेखौ 6.5 आव अलरेडि बेयाव मेंशन खालामनाय दङ आं बेखौ आं थोंजोङैनो आं फोरमायबाय आरो बेजोंनो लोगोसे 6.6 आव आं मेंशन खालामनो आं नाजागोन जोङो स्टाडि खालामनानै मोनदों 6.6 आव नियाव बुंनाय दोङो जि inclusion of Moran, Motok and Kos Rajbongsi, Gwalpara in ST plane. जि जोंहा नियाव टोटेलि जोंहा मेंशन खालामनाय दोङो Kos Rajbongsi of the undivided Gwalpara district provided an NOC is issued by BTC in respect of the BTC part of the undivided Gwalpara district. जोंहा बोखावजायै जितु Gwalpara district बेयावहाय जि STP खालामनायनि थाखाय BTC गभर्नमेन्टनिफ्राय बेयाव NOC हरनाय जादों कस राजबंशीनि थाखाय होमब्ला बेयाव जोंहा ओरैबायदि गेदेर बेयावहाय सोंथिया जोंहा सिखांगोन मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना STP जानाय लोगो लोगोनो बिथांमोना इलेक्शन बेयावहाय गेलेगोन बोखावजायै जोंहा जेरैबायदि गवालपारा डिस्ट्रिक्ट बेयाव स्पेशेलि जोंहा क'क्राझार आरो जोंहा चिरां बे मोननै बे समस्तियाव आरो बेजोंनो लोगोसे बेयाव जोंहा BTC आव बिथांमोना इलेक्शन गेलेगोनखौ जों रोखाखौ जोङो नुहुरदों आं सिंनि बाथ्राखौ आं माखासे बाथ्राखौ आं बुंनो थांला आं नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो आं फोरमायना होबाय जिहेतु बेयाव गभर्नमेन्ट ग्रुप्स अफ मिनिस्ट्रिनि बेयाव जोङो रिपर्टखौ जोङो स्टाडि खालामनानै जोङो मोनदों जि एसटिपि खालामनायनि जि बोखावजायै जि गवालपारा डिस्ट्रिक्टआव जि कस राजबंशीनि थाखाय बेखौ जुदि इमप्लिमेन्ट जुदि जायोब्ला दा बिथांमोना कस राजबंशी बिथांमोनाथ' इलेक्शन गेलेगोना 100% बिथांमोना रोखा आरो बिथांमोना बोखावजायै गवालपारा डिस्ट्रिक्टआवल' इलेक्शन गेलेगोन माबायदि बाथ्राखौ जों बुंनो हागोन बिथांमोनाबोथ' उदालगुरियावबोथ' बिथांमोना गेलेहैनो हागोन बिथांमोना बाक्सायाव गेलेहैनो हागोन बिथांमोना तामुलपुरावबो गेलेहैनो हागोन जिहेतु एसटिपि जानाय लोगो लोगोनो बिथांमोना दा बेफोर जोंनि थाखाय बिराद गिदिर जोंनि गेजेराव बियो कुइसन आरो बे कुइसना आरो बे सोंथिया आरो बे बाथ्राया एसेबां इजि बाथ्रा नङा जोंनि थाखाय दा बिनिखायनो बेखिनि बाथ्राखौनो जों बुंगासिनो दङ फरायसा हिसाबै जि BTC गभर्नमेन्टनिफ्राय मानि थाखाय NOC खौ हरनाय बेखिनि बाथ्राखौनो बारे जोङो कुइसनखौ जोङो खालामबाय थादों आरो फरायसाफोरा कुइसन खालामबाय थानायनि बेलायाव माखासे मानसिफोरा जि 2006 नि आबसु आरो आक्रासुनि जि रिजुलेसनखौ NOC होननानै बाथ्रा फोसावबाय थादों आरो जि BTC गभर्नमेन्टआ 2016 आव जि NOC हरनाय बेखिनि बाथ्राखौ मानसिफोरा रोखायै नुगासिनो दङ दा बेबायदि जि माखासे मोनथिनानैबो जोंनि गेजेराव सोंथि जानो गोनां मा बाथ्रा दङ नङा होमबा आं बेखिनि बाथ्राखौसो आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायनो सानगोन मानो होननानै बुङोबा जों टटेलि मोनथिदों बिथांमोना जुदि ST खौ जुदि बिथांमोना जुदि मोनोब्ला खहा जाया नङा माखासे खहाखौ जोङो नुनो मोनदों मानो होननानै बुङोबा बेयाव अलरेडि जोंहा मेंशन खालामनाय दङ ग्रुप अफ मिनिस्ट्रिनियावबो जोंहा अलरेडि 6.5 आरो 6.6 आव जोंहा मेंशन खालामनाय दङ आरो बेजोंनो लोगोसे जि BTC गभर्नमेन्टनि 2016 नि जि जोंहा NOC आव कुनु मेंशन गैया दि 6टा जनजातिनि ST होयोब्ला थाखानाय ST आ खहा जानाङा होनना बेयाव कुनु मेंशन गैया स' बिनि बेलायाव जोङो रोखायै जोङो मोनथिनो मोनदों जोङो स्टाडि खालामनानै बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननो जों बुंदों मानो होननानै बुङोबा जोंनि जि माइन्डआव बेखिनि बाथ्राया जोंहा फैबाय थादों आरो बेखौ जोङो नुनो मोनदों आरो बिनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायहरखादों स' जोंहा जोंनि जि थाखानाय ST आ खहा जायै जेबो बाथ्रा गैया जुदि मोनद' हारिनो जुदि ST होयोब्ला नोंथांमोना खोनानो मोनखाबाय स' बिनिखायनो जोङो दिनैनि दिनाव क्लियारलि मोनसे बाथ्राखौल' जों बुंनांगोन दि ST खौ जोङो माब्लाबो 6टा जनजातिनो जोङो जाहोनो मोननाय नङा ST जुदि जायोब्ला जोंनि जि मान मर्यादाया ST नि जि स्टेटासआ सेन्ट्रेल लेभेलाव जोंहा समान जाहैगोन बेयाव सोरबा कस राजबंशी सोरबा आदिबासिनि सोरबा उमुगनि जि ST नि जि रिजार्भेसन बियो बेलेग जाहैगोन बेयो खुनु बाथ्रा गैया बेयावहाय सेन्ट्रेल लेभेलाव आरो बेजोंनो लोगोसे बोखावजायै गवालपारा डिस्ट्रिक्टआव बिथांमोना जि कस राजबंशीनो STP बानायनायनि जि
गभर्नमेन्ट अफ ग्रुप्स अफ मिनिस्ट्रिनि रिपर्टआव जिहेतु होदों दा बेयाव थोंजोङैनो जों नुनो मोनदों बिथांमोना इलेक्सन गेलेनायनि मोन्थायखौबो बिथांमोना मोनगोन थोंजोङैनो जों बुंनो थाङोब्ला स' बिथांमोना जुदि इलेक्सन गेलेयोब्ला जोंनि मान मर्यादा आरो थामोनथा रैखाथिया बहा थागोन बेबो जोबोद गिदिर कुइसन जोंनि गेजेराव स' बिनिखायनो नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायबाय सासे फरायसा जानानै बेखिनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव साननांगोन आरो साननानैनो जों खामानिखौ मावनांगोन स' बिनिखायनो जोङो गासैबो जि एसटि मोनद' हारिनि एसटिनि हेंथायै जों गासैबो जोङो गसंनांगोन आंल' नङा नोंल' नङा सोरबाल' नङा बयबो जोङो गसंनानै बिनि हेंथायै जों गसंनानै जों बाथ्रा बुंनांगोन आं बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि आं गेजेराव फोरमायहरबाय जोङो माब्लाबो जों एसटिखौ जोङो जाहोनो हानाय नङा आरो बिनि बेरेखायै जों गसंनांगोन